खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव BPF आरो GS बोसोर लांदोंमोन आरो बे समाव नब कुमार सरनिया जे बुंनाय बाथ्रा थामहिनबा बिथाङा BPF आरो GSP खौसे जानानै फैबाय थानाय समाव बिसायख'थि गेलेगोन बुंनाय बाथ्राखौ लानानै बे समाव जयन्ट बसुमतारिया आरोबाव जयन्त बसुमतारिया मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि BPF जों हिरा सरनियानि GSP दिनैनि थारिखआव बियो थान बानजाजोब्बाय बेयाव खुनु बेस गैला बिथांहा मानोना दाख्लैनि बिसायख'थियानो फोरमायबाय आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे ओनसोला गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो सान्थिया फैनाय लोगो लोगोनो बुलाय सोलाय जाथिनि गेजेराव नांलाय खमलाय मोनसा मोनसि एना एनिया जोबनाय लोगो लोगोनो जोंनि हारिमुवारि बिथिङाव जों मोनसे आजावलायनाय एंगारलायनाय मोनसे थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै बिथांनि हारिमु गैनाय मोनसे राजनिथि बे राजनिथिया मालाबाबो खाथियाखै बेनिखायनो बिथांनि साननाय बे साननाया मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा आरो बेयाव जेबो साक्सेस जाया रायजो राजाफ्रा दिनै GSP बा बर' बेयाव गैलिया दिनै गोजोन खौसेथि जौगानाय रैखाथि बेयावसो दंसै बेनिखायनो गोजोन खौसेथिखौ सिमफायनानै दावराव दावसि एना एनिखौ लाबोनो रावबो लुबैया जोंनि गेजेराव रैखाथि गोनां थासारिखौ गैया खालामनानै रैखाथि गैयै मोनसे थासारि गुलुं गुजुं थासारि बेखौ रावबो लुबैलिया बेनिखायनो
दिनैनि थारिखआव बे ओनसोलाव सोरबा रायजो राजाफ्रा सिन्था खालामोबा बे UPPL प्रमद बर' दैदेननाय बे राजखान्थि हान्जाखौनो सिन्था खालामगोन, NDA खौनो सिन्था खालामगोन आंनि फोथायनाय।